लोगोफोर थाबायै मोनफैबायानो जोङो गौराङाव एसे ओरै गोजौ दङ आरोना थिया बिराद मोजां आरो थाबायखोनाय एरिनायाव देहानि थाखाय मेंलायनाय मोनो आरोना लोगोफोर सासे मुलि बिलाइ नागिरलाबायबाय आरोना फिसाजोआ जल्दि फैद' हेल' एभ्रिवान गुड मर्निं बयनिसिमबो गुड मर्निं ओमफ्राय बिमा फिसाजोआ मर्निं वाक खालामनो फैदों थ' 5ता जाबाय आरोना लोगोफोर लेट जाबाय आं 5तानि सिगां सिखारदोंमोन ओमफ्राय फोजाबाबो सिखारहोनो हायाखै आरोना आङो गथ'फोरखौ ओमफ्राय दा थाबायगासिनो आरोना नै दिवा लामा थाबायगासिनो थ' गौरां फारसे थाबायलांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मा जादों नै आंहा बेरे फुंजानि थ' नोंथांमोननो खोन्थानो आङो नै जों थाबायनाय लामाया बेनो आरोना लोगोफोर दिवा लामा थ' बारा गोजान नंखाया जोंना गौरांसिम जोङो ओंखायनो गौराङा एसे गोजौ जायगा नालाय थ' गौरांसिम माने थाबायलांनो सानदों आरो ओमफ्राय नै लोगोफोर आंना आखाइया माने गेटखौ ओरै खेंनाय लोगो नै नांथादों आरोना बिराद सादों दा थेंखारबाय नै जारला ओमफ्राय बिराद सादोंमोन बिनि उनाव लासै सानाया खमिलांबाय थै ओंखारबाय आरो दुखु मोनदों बिरादनो ओरै खेंनाय लोगो बिराद आखाइयाव नांथादों आरोना सासे मुलि बिलाइ नागिरलाबायबाय आरोना फिसाजोआ जल्दि फैद' थाबायग्राया आखाइया बोरै जाखो थाबायग्रा नालाय आखाइ सिबनांगौना थाबायबा बिदि लाथुमनाया जायाना थांगासिनो आरोना स' लोगोफोर थाबायै मोनफैबायानो जोङो गौराङाव एसे ओरै गोजौ दङ आरोना थिया बिराद मोजां आरो थाबायखोनाय एरिनायाव देहानि थाखाय मेंलायनाय मोनो आरोना लोगोफोर थांगासिनो माने दिनै माने दा फिसाफ्राबो जुथा गानाखै नालाय ओंखायनो खाराखै आरोना थाबायगासिनो जोङो नै थाबायगासिनो मोनथारनोसै आरोना गौरां ब्रिज बारा गोजान गैला जास्ट 1 मिनिट आरोना जास्ट 1 मिनिटल'सै मोनसिगोन दावखोनायनि एसे लामाया फाइनालि लोगोफोर गौरां दै मोनफैबाय नै गौरां ब्रिज मोनफैबाय फुंनि सम नालाय सिरिस्राय आरो गारि मटर साइलेन्ट नै बोरमाया ओंखारबाय नै बोरमा गोजानै लोगोफोर बेनो गौरां दैसा ब्रिज बारबानो पार्क मोनबाय आरोना नै लोगोफोर गौरां पार्कनि सिनारिया माबायदि जानानै दङ एकदम सोमखोर ग्रिन गोथां जानानै दङ आरोना जायगाया नै बिराद मोजां जानानै दङ मोनफैबाय आरो जोङो गौरां पार्क मोनफैबाय ससेल'खा जोंना ससेयावनो मोनफैयो आरोना जेनेबा थाबायब्ला 10 मिनिटसो लागोन आरोना 10 मिनिटसो जोंनो सफैयो गौरां आरो बेलाय लोगोफोर दावखि ब्रह्म गौरां पार्क बेनो नै नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो गौरां क'क्राझार दावखि पार्कखौ आरोना लोगोफोर बेनो गौरां पार्कआ बिसिम सफैबाय जोङो ओमफ्राय ससे थांबावनोनो ससे थाबायना फैबावनोसै आरोना आंहाबो मुथुथु जाबाय नालाय लोगोफोर ओंखायनो एक्सारसाइसनिबो गोनांथि जाबाय थ' दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय आरोना लोगोफोर जोंना खारनाय बा थाबायनाय गौरां पार्क हाबनो लुगैदोंमोन थ' गैया आरोना अब्लाबो एसे दिन्थिनोसै आरो आङो नोंथांमोननो नै बेबायदि जानानै दं आरोना अन्थावथावनो थांसै ओमफ्राय लोगोफोर माने जोङो मर्निं वाक खालामनो फैनाया नै गौराङाव दसे थाथ'दोंमोन थ' गथ'फोरखौ माने हाबनो होबाय आरोना अननानै नै ओरैबायदि सिरि स्राय जानानै दङ आरोना नै गौरां पार्कआ ओरैबो माने सोमखोर जाना दं आरोना ओमफ्राय माखासे गांसोफोरा लावबाय आरोना काटिं खालामबानो बिराद मोजां जासिगोन ओमफ्राय गथ'फ्रा हाबलांबायानो इसोर गेलेनो थ'
नोंथांमोननो गौरां पार्कखौ फुरा खिथानोसैलै आरोना माने सुकुन आरो एकदम साइलेन्ट दा फुं सम नालाय ओमफ्राय नैबे बिफाङा बिराद मोजां जाबाय नैबे बिफाङा माबायावबो दङ दै साइ स्टेडियामावबो दङ खोन्थानोसै आं नै गिदिर गौरां पार्कखौ फुरायै खिथानोसै जायफोर गौरां पार्क नुवाखै बा नायफैयाखै थ' आंनि ब्लगनि गेजेरजों नायबानो जाबाय आरो नै ब्रिज मोनबाय थ' ओरैबो हरैबो नै दै दङ आरोना नैबेलाय दाथ' रावबो मानसि गैया मर्निं टाइम नालाय बे आरो नै बिराद साफा क्लिन जानानै दंखायो बैथिं फोसाबबाय नै ओइथिं बैयाव दं गथ'फोरनि गेलेग्रा पार्क ओमफ्राय बैथिं जाहैबाय सेंग्रा सिख्ला लाभारफोरनि जायगा आरोना दा थांगासिनो सिङाव स' लोगोफोर गथ'फ्राथ' गेलेगासिनो दङ ओमफ्राय नायबानो जाबाय आरोना नै ओरैजाय सिनारिया फैदा फैदा क्लस खालामफिनसैनो फैदा खारौ खान्दाय नामा ए भिन्दि ए फैदो मामा मालाबा बेलासियाव फैगोन मर्निं नोंस्रा गेलेनो मोनबावबायसो रावबो बिदि मोनबावाखै लाखि नोंस्रा ओमफ्राय भिडिअ'थ' दाना आद्रासो जासिगोन मानो होनब्ला नोंथांमोना आङो फुरायै दिन्थिनो हानाय नंला थ' गेटमेना क्लस खालामफिनसिगोन आरोना गथ'फोरनि मिज्लु सिङाव नाहरबाय थानायखौ नुनानै गेटमेना सोदोंमोन आरोना सिङाव थ' नोंथांमोननो आङो फुरायै दिन्थिनो हायासै अब्ला दिनै भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ' नेनानै थाफिनदो बाय बाय बयनिसिमबो